Dayo आङो डायमन्ड इंलिश स्कुलाव थांगासिनो सिएफ ट्रेनिं जादों अननानै नायलांबाय थागोन लोगोफोर मा होनगोन नोंसोरो बबेनि आगैमोना बबेनि लामायाव सानै सिख्ला लोगो मोनदों माथो होदों माथोखौनो होआ मिनियावसो रोङो बबेनिथाय अखा फैहांखाय नै बोथोरा बरिया थान्दा नायलांबाय थागोन लोगोफोर उदालगुरि टाउन बियो सिएफ ट्रेनिं जादों आरोना बे सिएफ ट्रेनिंआव डायमन्ड इंलिश स्कुलाव सफैबाय मिया मोनावनिफ्राय जादों मिया मोनाव फैनायमोन आरोना आंबो हाबफेराखै हाबनायालाय माब्लाबा हाबसै मा होनगोन एक्स स्कुल जायफोरा डायमन्ड इंलिश स्कुलाव फैफेराखै आं बिसोरो नायजागोन नै बेयाव केन्टिन आरोना ओंखाम आरि जाग्रा नै बिसिं क्लासफोर जायो खोमा आंबो मिथिया दिनैसो फैदों दिनै माने सिगाङाव फैखांबाय आं फैनायालाय खिन्थु बिदि इसिं हाबनाय जायाखैमोन आरोना इसिं जाबाय गार्लसफोरनि हस्टेल गिर्जा जागासिनो सिएफ ट्रेनिं आरोना naikkan logoper seni dance siap training dance itu wah sorry besar dan nani mendengar video बेयाव लायो आरोना गिर्जा माबा मोनसे प्रग्रामफोर जायोबा बेयाव खुंनाय जायो क्लासरूम आरो जायफोरा बे भिडिअखौ नायदों अननानै खालामनाय जायो आरोना डायमन्ड इंलिश स्कुल लाइक खालामना होगोन आरोना अननानै लोगोफोर जोंनिया नै बियो टिचार ब्र'आ बोरै मोनदों फंबाय बेयाव फैनानै दिनै बोरै मोनदों गोजां जोंनिया मिस गोदान बियो मोजां नायनानै ला लोगोफोर
Bे जाबाय डायमन्ड इंलिश स्कुल बेफोरसिं क्लास जायो आरोना बबेसिं मा क्लास जायो बेखौथ' आं मिथिया खिन्थु आं फार्स्ट टाइम दिनैसो खिथिदों आरोना डायमन्ड स्कुलखौ आं डायमन्ड इंलिश स्कुल गोजौनिफ्राय खिथिदों आं बल फिल्ड दोङो नै गेम जागासिनो नायजागोन लोगोफोर जाबाय दसे ब्रेक टाइम होदों जो बेखौ समाव होलायदो दे